खिन्थु बिथांमोननि जा सिमां बे सिमाङा मालाबाबो मोगथाङाव जाफुंलिया। बिपिएफ दोलोनि थाखाय इउपिपिएल दोलोआव दरजाया जेब्लायबो खुला। दा लोगोफोर गोबाव समनि उनाव दिनैसो आपडेट लाबोनो सम मोनबाय। दा गोबां बाथ्रा सावरायगोन। दा बावैसो रनजित बसुमतारीनि बाथ्राखौथ' खोनाबाय रायजोफोर, नङा होमब्ला? दा बिथांमोननि रावा दिनैनि दिनाव मानि मा होनो बै बालाहामायाव खासेव बिदै नागिरनायसो आरो जेबो गैया रायजोफोर, सिदा बाथ्रा। दा दिनै बिथांमोनहा जेब्लानाखि फामि बिबारजों बिखायाव जो जायो, खाफालाव जो जायो, अब्लानिफ्राय बिथांमोननि मानि बे जिउ सोलेराव मानि सान्थि गैला आरो सिदा बाथ्रा। सान्थि गैला। दिनै बिथांमोना उन्दुनो ओंखारा, जानो लोंनो हाया, मानि ओरैबायदि अबस्था बिथांमोननि लाइफआव फैगासिनो दं आरो खिन्थु जों रायजो राजाफ्रासो नुवाखै। दा रनजित बसुमतारी बिथां दिनै महिलारि सारखौ सिमां नुनाङा सरकाराव फैनायनि होनना बुंदों आरो बिथांमोना। मोजांनि बाथ्रा। दा नोंथांमोना सिमां नुबाय थादोब्रा रनजित बसुमतारी सार। नोंथांमोना एकदम बिटिसिआव एकदम आरोबाव सरकार फैसिगोन, माने बिराद थाखा खामायनो, जानो लोंनो थाखाय खुगाया ब्लां ब्लांसिनानै थाखाबानो जाबाय। दा नोंथांमोना ओरैबायदि सिमां नुबावदो, माने 5 बोसोरखौल' बारहो, माने 50 बोसोर माने बे बिटिसिआव माने राजा जानायनि सिमां नुखाबानो जाबाय आरो। खिन्थु दिनैनि दिनाव बिथांमोननि सिमाङा दि सिमाङैनो जोबलांगोन दिनै बिथांमोना सिन्था खालामाखै रायजो राजाफोर। फाग्ला दिनैनि दिनाव बै इउपिपिएल दोलोनि सरकार सालायनायाव जोंनि रायजो राजाफ्रा मा खस्थ' मोनखो आरो रायजो राजाफोरनि थाखाय बिथांमोना मा मावखो, दिनै रायजो राजाफ्रा एसेबो गियान गैया नामा? बै रनजित बसुमतारी, सोरबा प्रमद बन्दु बिथां, सोरबा गबिन्द बसुमतारी बिथांमोननो भट होनो, नङा होमबा रायजोफोर? दा दिनैनि दिनाव बिथांमोननि सिमाङा जाहैबाय माने सिमाङैनो जोबलांबाय रायजोफोर। आरो जुग जुग बोसोर बे बिटिसिआव बिथांमोननि दोलोनि माने सरकारा मालाबाबो फैला, बेखौ हले गेरेन्थि होनो हायो आरो। दा नैबे 2025नि इलेक्सनाल' फैग्रोथोंसै, दा बिथांमोना बिदाय जाबाय आरो। दा बैफोरखौ मिथिनानै बिथांमोना दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारि सारखौ गावसिनि दोलोआव हाबनायनि इसारा होदों। इउपिपिएलनि नावखौथ' मिथिखागौ रायजोफोर, माने गोदोनो बारा सम गैला, आसि थाइनैसोल'सै। आरो माखासेखिनि मानसि गाखोबानो माने गोदोनानै नावआव थानाय रायजो राजाफ्रा लावलाजोबसिगोन आरो जेने थेने, नङा होमब्ला? दा दिनै बै नावआव मोनसिखा हसिखा गाखोजाबावो रायजोफोर। फाग्ला गाखोहैनाय माने गोदोनानै दुब्ला थैफानाय, नङा होमब्ला? दा दिनैनि दिनाव फाग्ला फाग्ला बे गोदोहां नावआव हाग्रामा महिलारि सारा गाखोबावगोन रायजोफोर, नङा होमबा? गाखोनायखौथ' बारहो रायजोफोर, नङा होमबा? माने बे दोलोजों, माने बे दोलोनि नावजों मोखांबो जाजाला, जिहेथु माने बिपद दं आरो सिदा बाथ्रा, नङा होमब्ला? दा दिनै मोनथिखा हसिखा हाग्रामा महिलारि साराखि बे गेसाव दोलोआव थाङो रायजोफोर। आरो बेबो माने खिलिहांनाय दोलोसो, 5 बोसोरल' जादों। 5 बोसोरावनो दिनै बिथांमोना दुब्ला थैजोबसिगोन आरो, नङा होमब्ला? 5 बोसोरनि खिलिजेननाय बिफांफ्रा जेनेबा बिजौ अरसोयो, मालाबा गुदिखौनो एम्फौ जायो, थिग बेबायदि अबस्थासो आरो बिथांमोना। माने मा होनो बिथांमोनखौ माने जिगाबनि अर होननांगोन आरो। ब्लाव ब्लाव जोबनानै हथार मथार दिनै माने स्रोब गोमोरनाय, माने बारा गोबाव सम थाया आरो बे जिगाबनि अरफ्रा, नङा होमब्ला? दा सरकाराबो दिनै बिथांमोना 5 बोसोरावनो लांदां सेस जासिगोन आरो। दा हाग्रामा महिलारिया जाहैबाय सालमुरानि अरगें अर, माने दोहो दोहो बिथाङा खामो आरो माने जोबनो गैया। माने जेखौ खामो बिथाङा खामनानै जाजोबलांगोन, हांगार खालामजोबगोन आरो। दा बैफोरबायदि दैदेनगिरि, नङा होमबा? दिनै बैफोरबायदि गेसाव दोलोआव हाबगोन नामा रायजोफोर? दिनै बिथांमोना इसारा होमालाय मा जानो? दिनै बिथांमोना गावसिनि जेननायखौ नुहुरनानै दिनै बिथांमोना सिन्था खालामदों बिपिएफ दोलोजों थांनो ना नैबे बिजेपिजोंनो थांनो। दिनै बिथांमोना बिराद अंख खालामगासिनो दं आरो। जायफ्रा साख्रि मोनाखै लाइमोनफोर, हौवासाफोर, लाइमोनफोर, बे साख्रि मोनैफोरनो 2 लाख थाखा सरकारा बयनोबो होगोन। बिथाङा जाहैबाय प्रमद बन्दु, नङा होमब्ला? डेन्जार माने सैथो बाथ्रा बुंग्रा, माने थगायनो रोङै दैदेनगिरि होनो आरो। दा दिनै बिथाङा बिटिसिआव सरकाराव फैनायनिफ्रायनो दिनै बिथाङा जोंनि बेखार बर' लाइमोनफोरनो 2 लाख थाखा होजोब्बाय, सेस मोनजोब्बाय आरो माखासेयाथ' जा माने बेखार माने गैयै दं, दा बै बिथांमोनखौथ' दिनै बिथांमोना साख्रि होजोब्बाय, नङा होमबा?
मोजांनि बाथ्रा रायजोफोर नङा होमब्ला दिनै बिथांमोना खुगायावल' बुङो माबा साख्रि होनो माबा बेखार मानि लाइमोनफोरनो माबा 2 लाख होनो माबा सेल्फ हेल्प माबा गरिब गुन्द्राफोरखौ नायनाय माबा बिजनेस खालामग्राफोरखौ नायनाय माबा लामा सामा माबा अफिस माबा आरि बायदिसिना बानायनाय मानि खोथाखौल' बुङो रायजोफोर मोनसेबो बानायनो हाया आरो नायनोबो हाया बिथांमोना बन दानग्राफोरनो बिथांमोना सुबिदा होनो नागिरदोंमोन बोरो दिनै बनखौनो लायनोसो हाला दिनै बेफोरबायदिनो गासिबो उल्था जाजोब्बाय रायजोफोर दिनै बेखार जेनाखि लाइमोनफोर दिनै बैफोरनो दिनै 2 लाख होनांगौआ मा जाखो रायजोफोर दिनै लाइमोनफ्रा दिनै साख्रि मोना बाख्रि मोना इनकाम गैया दिनकाम गैया दिनै फरायनाय गारनानै दिनै दिल्ली बम्बाइ बेंगलरसो खारजोब्बाय लाइमोनफ्रा नङा होमब्ला आरो दिनै साख्रिनि बाथ्राथ' दिनै बिथाङा बुंनो लाजिनांगौब्रा दिनै CSP डिपार्टमेन्टआनो दिनै बिथांमोना लाखिनो हायाखिसैबा बै डिपार्टमेन्टखौनो बबे दुनियाव फाग्ला बे डिपार्टमेन्ट गैयाबा बे BTC आव साख्रि होनो हाफेरखो नङा होमबा दा दिनैनि दिनाव बे दोला बिराद लाजिनांगौ खिन्थु लाजिनो रोङा बे दोला खिन्थु लाजिनायबो नङा आरो खिन्थु बेबायदिनो बिथांमोना जोबलांबाय आरो नैबे 2025 मायथाइयाव सरखार जोबनायनि लोगो लोगो बिथांमोना गोबां मानि बे UPPL नि दैदेनगिरिफ्रा BPF आव हाबनो लाजिनानै एकदम लागाव फामि बिबार होननानैसो हला हल होलांलाजोबगोन ओमफ्राय ओरै जाया माने लास्ट पर्यन्त जानाय नंला बे दोलोजोंबो होननानै बिथांमोना माने BPF नि नांगाल हमफैला जोबसैलाय आरो बै फैगोन इलेक्सनाव नैबेयावथ' माने बिथांमोना जेननानै सिरि थाथ'नोसै नालाय रायजोफोर दा बे अबस्था प्रमद बन्धु बिथांनि दा प्रमद बन्धु बिथांनि रावाव गोजावनाय मानि जोंनि रायजो रायजाफोरखौनो जों दिनै जाम्बा बुरबकसो होननानै लानांगोन आरो रायजोफोर दा बिराद दुखु नांथाव दा दिनै बिथांमोना खोथाल' होनो हायो मावनो हाया आरो माने बिदि सरखार दा बिदि सरखारखौ जोंनो रायजो रायजाफोरनो नांगौना नाङा रायजो रायजाफ्रासो मिन्थिसिगोन आरो प्रमद बन्धु बिथांनि उन थाग्रा माखासे गेसाव सेलादार बेरादार दा बै बिथांमोना दिनै हाग्रामा महिलारि सारखौ रायज्लागासिनो दं जाम्बा माबा माबि होननानै दा बै बिमा खर'फ्रा BPF नि दिनावनो बिथांमोना जानानै लोंनानै खामायनानै दा दिनै UPPL नाव दिनै जानो थाखाय ब्राव बखिदों मोनजागोन नोंसोर UPPL निफ्राय जा बोरमाफोर UPPL सरखारानो बायबाय जा रग' खियाखौ नोंथांमोना जानानै थाबानो जाबाय आरो BPF नि दिनाव सरखार फैब्ला आरो जानो दाफैसै नोंथांमोना माने बेयावनो सेवनानै थाबानो जाबाय आरो लास्ट पर्यन्त माबायाव BJP आव हला हल खारजोबदो नोंथांमोना प्रमद बर'नि गारिजोंनो नगावनि कन्ट्रेक्टर हायो प्रमद बर'नि बिसिजोंनो नलबारिनि कन्ट्रेक्टर फैयो प्रमद बर'नि गारिजोंनो नागपुरनि कन्ट्रेक्टर फैयो प्रमद बर'नि गारिजोंनो बिहारनि साप्लायार फैयो प्रमद बर'नि गारिजोंनो दिल्लीनि साप्लायार फैयो प्रमद बर'नि बिसिजोंनो दिनै बिलासिपारानि कन्ट्रेक्टर फैयो अब्ला प्रमद बर'खौ बे BTC बिदाय होनांगौआ दिनै नों आंनि दायित्व ओरैनो थानो नाङा ना फाननायावबो केम्पिं खालाम सा फाननायावबो केम्पिं खालाम ओंख्रि फाननायावबो केम्पिं खालाम अमा फाननायावबो केम्पिं खालाम जोंनि दायित्वआ बेनो नङा होमबा गासैबो जों केम्पिं खालाम प्रमद बर'खौ जों बे सरकारनिफ्राय बोखाराबा भबिष्यत जोंनि सेंग्रा सिख्लाया नोंसोरना मिथिबाय जेबो खामानि मोना नोंसोरो बिक्रम दैमारि सार बिथाङा मा बुंदों बिराद माने बेसेन गोसा बिबुंथि होदों आरो जिहेतु दिनै जोङो BTC खौ बासायनांगोन रायजोफोर नङा होमब्ला दिनै प्रमद बन्धु बिथांनि सरखार फैनायनिफ्राय BTR सरखार फैनायनिफ्राय जोंहा दिनै मा खहा जाबोखो रायजो रायजाफोरनो फोरमायनांगौ दं होननानै आं साना नङा होमबा रायजोफोर दिनै बिनिखायनो बिक्रम दैमारि सारा जोंनि BTC खौ बासायनांगौबा मा खालामनांगौ आरो BTC खौ बासायनो थाखाय साफ्रोमबो जोंनि बर' लाइमोन आइ आफा रायजो रायजाफ्रा माने मदद होनांगोन आरो दा मदद होयोब्लासो जों BTC खौ बासायनो हागोन दा बेखौ लानानै दिनै बिक्रम दैमारि सारा गोबां बाथ्रा बुंदों दाउ फाननाय अमा फाननाय माबा माबि जिखुनु बिजनेस मावाथों मानो माने बिजनेस मावनायजों लोगोसे जों केम्पिं खालामनांगोन जिहेतु जोङो बे UPPL दोलोखौ UPPL सरकारखौ फोजोबाबानो जोंनि BTC नि थाखाय बिराद गिदिर माने सुख'नो हायै माने मा होनो बिदिखौ जेंना आरो जाय गोरोन्थिखौ मावोब्ला रायजो रायजाफ्रा जोबस्रांगोन एबा जोंनि BTC आ जोबस्रांगोन माने बै गोरोन्थिखौ जाहाथे रायजो रायजाफ्रा मावनो नाङा होननानै आं सानो आरो रायजोफोर আজি আমি মোটামুটি 250 মান জয়নিং হলো আৰু আমি UPPLৰ পৰা BPF জয়নিং হোৱাৰ কাৰণ এইটোৱে যে আমি UPPLৰ যেনেকা মানে আশা কৰিছিলো এনেকা আমি পোৱা নাই रास्ता पदलियाव हुआ नाय दा जोबथारनायावथ' नुबाय रायजोफोर नङा होमब्ला थिग बिदिनो दिनैनि दिनाव
UPPL मानि प्रमद बन्धु बिथांनि परिबर्तन सरकारा बेयावनो जोबथा बे 2025 मायथाइयानो बिथांमोननि जोबथा सरकार आरो दा बिथांमोना बै समनिफ्राय बिदाय जालांसिगोन बिदाय जालांनायनि उनाव बिथांमोना मा जागोन एकदम मानि मा जागोन बिमा बिफा गैयै बायदि गोदाव सोराव जालाजोबसिगोन आरो दा जेननायनि उनाव प्रमद बन्धु बिथाङाथ' रावखौबो खेल लानाय नङा बिथाङा गाव हारसिङैनो दिनै गावनिखौल' नायग्रा दैदेनगिरि नालाय बिथाङा बै सेलादार बेलादारफ्रा मा जागोन बबाव थांगोन माने बेखौ खेल लायालासिनो दिनै बिथाङा जेननायनि लोगो लोगो माने मा जागोन बिथाङा फामि बिबार होनानै खारनो हागौ आरो बेखौ गोसोआव ला रायजोफोर आरो बेजों लोगोसे गोबां माने उन खारफालांनो हागौ आरो माने बै दोलोनि मानसिफ्रा अब्लानो माने UPPL दोलोआ थाला आरो रायजोफोर बे हले 100% दा जिखुनु दिनैनि दिनाव UPPL दोलोखौथ' दिनै लिस्टआव लाजाखाला बिथांमोननि दोलोआथ' गैला होननानै लाखादो दा फैगोन समाव माने BPF दोलोनि सरकाराव रायजो राजाफ्रा माबायदि सोलायनाय लाबोयो बेखौ रायजो राजाफ्रा नेबानो जाबाय लोगोफोर दा थेंक इउ